मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि दिनै 80थि जोनोम सान फालिथाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्ला एबसु आरो CK दखरा एबसुनि हेफाजाबजों दिनै बिथांनि जोनोम सानखौ फालिनाय जायो। सानसेनि हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि कक्लाबारि गेजेर फरायसालियाव मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि 80थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै फालियो। दिनै बे हाबाफारियावनो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि अनसुलि बिसि फुलेश्वरी बसुमतारी, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि करिन्द्र बसुमतारी, MCLA मन्टु बर', सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। जों मिथिगौ मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिया एबसुनि गिबि गायसन आफादगिरि, जेराव बर'नि माहारियारि आफाद एबसुआ बिथांनि दैदेननाय समनिफ्रायनो हारि दानाय, समाज फोसाबनायनि फारसे गोख्रोङैनो खामानि मावबोदों। दिनै बिथांनि जोनोम साननि लोब्बायै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ माखासे गोनां बाथ्राखौ खौरां बिजोङाव बुंथियो। दिनै बर' हारिनि थाखाय जारिमिनारि गोसोखांथाव सान, बे साना 1942 मायथाइनि 1 नभेम्बर दिनैनि बे सानावनो मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी बिथाङा जोनोम मोनदोंमोन। आरो बिथांनि जिउ जारिमिनखौ जुदि जों नायोब्ला जोनोमनि उननिफ्रायनो बिथाङा जोबोद खस्थ'नि गेजेरजों स्ट्रागल खालामनानै गावखौ सासे राफोद आरो गोरों व्यक्ति हिसाबै बिथाङा गायसननो हादोंमोन। आरो जायनि थाखाय बै समनि बर' हारिनि जि मोनसे अलखदनि सम बा लिडारशिप होनाय आरो माहारिखौ दैदेननाय, बेबायदि सुबुंनि बै समाव आंखाल जादोंमोन। आरो 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव दाजेननाय जादोंमोन, बिनि सिगाङाव गवालपारा डिस्ट्रिक्ट बे बर' फरायसा आफादा दंखायोमोन। नाथाय मिरु आफादखौ 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दानाय जादों। आरो बिथांखौ बरपेटानिफ्राय बिथाङा थांनानै आरो गासैनिबो मदद आरो सावरायनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबानखौ होनाय जायो। आरो बे बाथ्राखौ जोंनो एबसु दाजेनगिरि जायफोर गोख्रों मावथि आरो सोद्रोमा रनजित बरगयारी आरो लोगोसे डक्टर सुरत नार्जारी बिथांमोना दिनैबो जोंनो स्पष्टयै खिन्थायो। दा दिनै मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारीनि 80थि जोनोम सान आरो बे मोनसे गोग्गानाय आरो देरहासारनायनि सान। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो गोसो गोथौयै फोथायो। आरो बिथांनि जि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंबाय थादों। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। बिथाङा 2017 मायथाइनि 8 डिसेम्बराव सोरगोआरि जाबाय। आरो दिनै बिथांनि जि जोंनि गेजेरनिफ्राय बिथाङा जि बिदाय लानाय, बे प्राय 5 बोसोर जानोसै। आङो आनान गसाइनियाव आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि जि सोरगोआरि जिउ, बे जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो। थांना थानाय बर' फिसाफोरनो बर' हारिनि थाखाय मा सेक्रिफाइस खालामबोदों दा फोरमाय, बिहोमा होबोदों होननानै? बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि, गिबिसिन आफादगिरि आरो बिनि उनाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै हाबा मावदों। आरो लोगोसेनो बिथाङा दुलाराय बाथौ गौथुम, दुलाराय बाथौ गौथुम मोनसे समाजारि आरो धोरोमारि जि आफाद बर' माहारिनि, बे आफादनिबो बिथाङा गाहाय नेहाथारि, गायसनगिरि गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान लादों। बेनि अनगायैबो बिथांनि जिखिनि बिजाब लिरनाय, थुनलाइयारि जि सृष्टि आरो गुबुन गुबुन जिखिनि बिथांनि जिखिनि क्रिएटिभ जिखिनि लिटारेचार, आरो बिथाङा जारिमिनावबो गोबां इन्ट्रेस्ट दङमोन। बे गासैबो बिथिंखौ नायोब्ला बै समाव जि समाव जोंनि थुनलाइ, राव थुनलाइनि बिथिङाव जे मोनसे जुजिनायनि बा मोनसे सोमावसारनायनि सममोन आरो गासैबो बिथिंजों मोनसे आंखालनि सममोन, बिथाङा समाज आरो आफादावबो
माहारियारि आफादाव बिथाङा लिडारशिप होदों आरो थुनलाइ सोरजिनायाव बिथाङा बाहागो लादों समाजनि मोनफ्रोमबो जिखिनि बिथिं गोग्लैसोनाय समाजखौ जौगाखांहोनायाव बिथाङा रल लादोंमोन आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ पायनियार जि रल लानाय गार्जेनशिपनि जि रल लानाय लिडारशिपनि जि रल बेखायनो जों मुगानि आगदारि बिमुं बिथांखौ होदों आरो बिथांनि जि जोनोम सान बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जों खुंलांबाय थागोन बिथांनि गोसोखांथियाव बिथांनि मावलांनाय बिथांनि कन्ट्रिबिउसन आरो बिथाङा हारिनो होलांनाय जिखिनि गेदेरथार जि बिहोमा बे जाहाथे जुगामि जानानै थायो इयुन जोलैया जाहाथे बिथांखौ मिथियो बिथांनि जिउ जारिमिनखौ जाहाथे फरायो महात्मा गान्धीखौ जों जेरैबायदि मिथियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों जेरैबायदि मिथियो बानेश्वर बसुमतारीनि गासैबो सोरजिनाय आरो मावलांनाया अराय जुगामि जानानै थानांगोन होमब्लासो बर' माहारिनि इयुन जोलैया मिथिगोन जे जोंनि माहारिनि सार्थ'आव जातिनि थाखाय आरो माहारि गोग्लैसोनाय बे थासारिखौ बोखांनो थाखाय बिथाङा मा हाबा मावदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसोआ दिनै 55 बोसोर आरो बे 55 बोसोर जानाय एबसु बायदि आफादनि गिबिसिन आफादगिरिनि बिबानखौ लानानै बिथाङा साहस आरो दैदेननायनि खामानिखौ मावदोंमोन होननानै आङो गोसो गोरबोजों फोथायो गोजोन्थों।